No. Hello. Hello. Mary. Hi, hello. गोजोनबाय फैनायनि थाखाय दैमारि like that दैमारि thank you. सोरथो फैदोंबा माथो सिरिथार hello. थांजोब्बाय जासिगोनना थांजोब्बाय मानसिफोरा मानो सिरि रायजोफोर हेलौ दिपालि बर'
मा ओंख्रि जाखो सङाखैनो आङो दिपालि नोंसालाय मा खबर नोंना बोरै न'आव फैदो नामा नों दाखालिसो फैखांबाय थांनानै नोंसिनि नाम्बार गैयाना आरो टाइमबो मोना बेरायनो नों मा गामिनिमोनलाय आङो दिमलाबारनि दुर्गा फुजायाव लोगो मोननो हानाय दै दुर्गा फुजा नङाबा लोखि फुजा नङाबा बिदि आरोना राज फुजा मोननाय नङा बायदि मोनदो दुर्गा नङाबा लोखि एबार थांबा थांगोन दे नाम्बारखौ हरना दोनहर जोंहा ना गोरान रुदबनाय आरो सयाबिन एवनायसो गोथावआनो दस' आं सयाबिन एवनाय मोजां मोनो ओमफ्राय ओंख्रि होबा बासै ओमफ्राय बे नोंसाना मा गामिमोनलाय कुसकाटा नामामोन जारखना आं थांफेराखै फरायनाय लोगोफोरासो जारखनानिमोन आं लोगोफोरनि नामखौ बावगारजोब्बाय जारखनानि लोगोफोरनि फरायनाय सिगां नों जोंनिसाय उन्दै जानो खोमा माबा जोंमाना मायबा इदिमोन र' नामा थैबाय इयो जि फरायनाय टाइमावनो थैदोंमोन सिनायगोन खोमा सिनायगोन नामा दिपालिया जोंमाना मा होनोमोनथाय बिदिनो थाङो आरो नामा हिनजावसा जारखनानि थांबाय नामा मानसियालाय आयु माथो गैलालाय रावबो नोंसोर तामुलपुराव नायोना कुमारिकाटायाव नायो दुर्गा फुजा आङो तामुलपुरबो दोनथ'बाय कुमारिकाटाबो दोनथ'बाय मथा मथि 2008आव नायनायानो आङो 2008आव नायदो तामुलपुर 2006आव नायदो कुमारिकाटा ओमफ्राय नायखायाखै फुजा नायाना आं बारा नोंसोरनि गामियाव लोखि फुजा जायोना लोखि फुजाखौ माबायावसो नायो गामि खाथियाव मोनसे फिसा जायो हारसानि इयाव थांनाय बोसोराव इयावनो ओरैनो नायबाय आरो हराव फांसनाव लास्ट खालि ओमफ्राय बांसिन इयावसो नायखायो गासिबो बेनो आरो इयावनो सब थांजोबो गासिबो माबायाव रैमारियाव आयु माथो रावबो कमेन्ट बरा जि नायनो बाबाय आंखौ मानसिफ्रा आं रायज्लायनो लुगैनासो फैदोंमोनहाय सापर्टनि थाखाय फैयाखैमोन
भिडिअ रायलाय मोनाना भिडिअबो होनायबो जायाखै टाइमबो मोनखाया दैबाना गोजा सानै दं साथाम दं माथो स्रि स्रिहाय बिबारि खाथि जायो गान्धीबारि खाथि बेलबारि खाथि जायो गान्धीबारिबो थांफेराखै बर' लकेल बेटिया लम्बा लम्बा मैमारियाव जायोथ' आरो आंबो थांबाय थायो दिपालि आङो खेबसेल' नुबाय मैमारि उन्दैयाव बे गासिबो इयावनो थाङो आरो ओमफ्राय आंसो समानो मिलायाना आंनिया माबा फुजा जानो टाइमाव अबावबा जायगायावनो थाङा थांनो गोनां जायो खामानि मावबा आरो सुटि मोनाना ओमफ्राय एबारखौ नुगोन बायदि मोनदों आरो आं नुगोन बायदि मोनदों फैसा गैयाबाबो थाङ नङा होमबा आरो लोगोबो गैयाना आङो माला अबावबा आवगाय दुर्गा फुजाफोर नायनायाबो सब आइजोंसो एबार थांनाय जाबाय आर डि बड' चेनेला गोदानसो फैदों नामाबा
एबार लोगोआवबो थांनाय जायोबा बोरैबा ग्रोब मिलायोबा नों थांनाय आं थांनाय दिपालि भिडिअ लानांगोन एबार नोंखौ आंनि चेनेलाव ओरैसो होनलाय माथो थायाबो मबाइलानो उल्टाखौनो दोनसै आं बाराबा र'दै दे कमेन्ट सानैल'थार दंलै मानसिफ्राबो बबे थांखो आंनि बुस्थुआलाय हेल' लोगोफोर मा जाखो र' एबार आंनि मोखांखौ नायना र' एबार आंनि मोखांखौ नायना नुगोन र' आंनि मोखांखौ एबार मबाइलखौ फजना दोननि र' ayo masih disturb charge bagi mobile नुबायना एबार चार्जआनो जाबाय जाना जाबाय नुबाय नुबाय आयै आयै
एबार नुसिगोन दे आयै मुस्रि सिङाव सोमना थागोन आं थाम्फै अरसोदों आयौ माथो रावबो गैया दिनै र' आधा घन्टा जासिगोनथ' आयौ दिपालि खारबाय नामा गोमसार अफिसियेल थाम्फै सादों नामा जारौ जेयावनो सरि जारावसो होनफ्लांदो गोमसार अफिसियेल थाम्फै सादों नामा दा आङो हाबनानैसो दङ लाइक दान थेंक इउ माबा थाम्फै अरसैलै गुवाहाटियाव ओमफ्राय हाबनानै दङ मारै खबर गोमसार मा ओंख्रि जाखो सङाखैनो आठथा साराय आठथायाव संगोन खैथा जाखोबा टाइमबो नायगोन र' गोमसार अफिसियेल आं सोरमोनथाय बावलायलांबाय आं बहानिमोनलाय आङो बहानि जानो हारसानि होनलाय बाक्सानि फार्स्ट टाइम नोंनि लाइफआव नंगौ नामा ओंखायनोथ' आङो सिनायाखै आं मेगनाबो सिनाया नालाय सिनायहरनो हायाखै भिडिअ' होयोबा भिडिअ' हरना नायगोन दे आं बाक्सा मा गामिनि आंनिया गामिया माखासे मानि बागानपाराबो दरमाबो तामुलपुरबो आं बागानपारायावसो थायो बांसिन दा बहा दं दा गुवाहाटियाव दं
मिस्टार गोमसार अबेनि जाखोमोनथाय खोन्थानो हागोन नामा? अबेनिमोनहाय गोमसार नोङो मा खालामो गुवाहाटीयाव खामानि मावो आङो खामानि ओमफ्राय नोङो अबेनि खोन्थानो हागोन नामा? गहपुरनि ए गोजानथार माथो गहपुर थांगोन र' देनां बेरायनोलाय रुवाथि थायोलै आं रुवाथि खामानिखौ खिथाजोबनांगौ आरो नामा ओरैसै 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 मा ओरैसै फिथा जायो आदा मा मावो बोरै खोन्थानो दा गासैबो मिथिजोबगोन ना होनलाय मिथिबाबो जेबो जाया जानायालाय होनलाय रुवाथि थायो रुवाथि बुजिबाय माबा फोथायबाय माथो जागोन दे खामानि मावनायखौ जेबो जाया इखौनो खिथाबाय रुवाथि थायोना ओमफ्राय बड'जियार हेलौ हाय र' होलाय दसे ओमफ्राय थांनो गोनां खोन्थादे होनलाय आं लाइभ होआना मास मोनसेसो खनसे होयो टु के एडभान्स कंग्रेसुलेसन हे टु के जानो बेसे गोबाव नांबावगौ आं भिडिअखौनो होनो हाया भिडिअखौनो होनो हाया आङो सम मोनबा जिरायनो लुगैयो चेनेला मन' जाबाय जायाखै खमायलांगासिनोसो माबा उल्थाखे माबा लास्ट टाइम खोन्था दे थांगोन आं गोमसार मानो होनबा आं लाइभ होबाय थायाना दिनै आरो आं हारसिं गोजांदोंबो ओमफ्राय ओंखामबो संथ'खाया नालाय ओमफ्राय ओरैनो गोसो जानानै फैदों ओइ मा मुस्रि देखायबाय थाखो आं मुस्रि सिङां हाबदों बेसेबा थाम्फै गोजा ओमफ्राय मुस्रि सिङाव हाबाबा मबाइला चार्ज गैया मबाइल चार्ज होदो आरो स्टेन्डाव लगायदो स्टेन्डआबो दिनैसो मोनफैदो मा होनो माबा नांबावगौमोन 370 ना मा नांबावगौमोन ओमफ्राय दा माबा उल्थासो खमायलांफिनजोब्बाय माथो मानोबा खमायो दा 400 नांगौ 400नि बारा नांगौ दा खमायलांजोब्बाय आसुरि खमाया सानदोंमोन आं
भिडिअखौनो नुनो मोना जा मालायफोरासो मालाय भिडिअ होबाय थानो मोनो। बोसोरसेनि बारबा बिदिनो अनो ए नंगौ नामा बारबायथ' आंनिया बोसोर सानसेयाव एसे एसे खमायो द खमाय आंनिया 15 दिनसो जाखायो भिडिअ मोनसे होनो ओमफ्राय दायो खाननैसोआ मोनसे होगोन सानबाय इनि अखायानो गारा लाइभ होबाय थानो बेलेग खामानि थायोना हरावबो आंनि ओंखायनो दाबो दंमोनसो ओमफ्राय थेवबाबो बादों ओमफ्राय लाइभ होनो होननानै दैलि भिडिअ होबासो खमायनाय नङा खोमा दैलि भिडिअ होनो समानो मोना आङो आंखौबो चेक खालामदे आं कमेन्ट हरना दोन अके ओमफ्राय मा होनो ब्लुखौ फोमोनसै नामा होनलाय आधा घन्टा बारबाय दस' खैथा जाखो टाइमा ओंखाम संजाबाय लाइभआव मानसि फैया ओंखायनो बायो आं आरो देलायनाबो फैनाय जाया नालाय मालाबा मेकआप लानो देलायना फैगोन र' लाइभआव मानसि फैना फैया होनलाय बिदिसै होनलाय फिसाजो नामा मोसानाया बाजैनि न'आव थांबा लाइभ होगोन र' बाजैनि फिसाजोखौ लाना जाथाखैहाय बहाथो मोननो होनलाय जाथाखै बुजिदो दे आङो दानफिनलायनाङा मा ओंख्रि संगोन ओइनोथ' ओंख्रिखौनोथ' सिन्थागासिनो ओंख्रि गैयिखौनोथ' सङाखै संना दोननि जाखांसै होनना ओंख्रि थानायबा नै ओरैसै आघोनफोराव जागोन बायदि र' होनलाय एसे खबर फैहां फैहां जादों न'आव होनलाय ओरैसै होनलाय गफुरनिया इदिसो होनखायो होनलाय मोजां ना खबरा दंसाबो नोंनालाय बोरै होनलाय सोर सोर फैदोंबा मिथिथारा कमेन्ट हरा नालाय सिरि सिरि नायखोमायो
सानफ्रोमबो लाइभ फैनांगौ टाइम दिहुननो जाथ्रा आंनि बिदि जाथ्रा खामानि थायोना आंहा बेलेग गावनि एक्सट्रा खामानि थायोना ओंखायनो फैनो हाया कमेन्ट हरबाय आं दे मानसिया एक्टर नामा ससमाबो गानदो दस' बोखारलाय मुस्रिखौ खनसे थाम्फै अरसैहाय आं थाम्फै अरना नाया नाय भिडिअ'नो बे जोंहानि रानिनि मोसानायनि गाहायनिखौ नाय आंनि भिडिअ दं बेयाव बेखौ आं ओरैनो भिडिअ गैयाना बानाय मोनाखै ओमफ्राय न'आव दाखालि न'आव थांनायाव आंखौ नुबानो मोसानाय खिथिखायो नालाय बे मोसानायखौ रेकर्ड खालामना लाबोनो ओमफ्राय बेखौनो होनानै र' होननानै होनायसै ओमफ्राय फैनानै माथो फैफिनो नेक्स्ट मोनसेखौ नायलाय नेक्स्ट मोनसेखौ आं दोङो दे आं मालाबा खमाय मोनथाराबा बिदिनो होनाया ओंखाम जाया नामा माथो खाख्रेब ओंख्रि मोजां नङाबा जायानो होननायानो जायो होनबाय खाख्रेबैनो थागोन आं मानो होनबा खाख्रेब थाबाबोथ' बुरियानो चार्जखौ नायनि र' ओमफ्राय दसे बख'नि आं माबाखौ 26ल' जाबाय गुवाहाटि अबे जराव दं लख्रा दं बख'बाय आं नुसिगोन र' एबार ओइ आं ओंखाम जानो बासिबायहाय ओइ गेस टेंकिखौनो नायबाय था सोर नायनो लुबैदों र' 1 मिनिट खोमसिथार जाबाय बेसे गोबाव जाखो 4 माससो जाबाय नामा साबेसे टाइमाव हारसिं मोखां देखाय होनाया बेखौसो देखायबाय
मा होनो ओंख्रियानो गैया ओंखाम एसे दंखायो जाथ'नो रावबानो गैया कमेन्ट बरा लाइक होआ बायलां बिदिबा आं ओंखाम सङालै रुवाथि थायो आं रुवाथि आरो मा खिथाबावनांगौ साथाम दं कमेन्ट हरा हरनो गोसो गैयाबालाय माथो नङा होमबा बिदि आरो ओइ थगायदों आंखौ थगायाखै थगायबाय था होनबा माबा थगायबा थालायनो फोथायाबा था मा होननानै खिथाबावनो फोथायबा मा होननानै फोथायबावनो खामानि मावनायखौ दिन्थिनानै फोथायो नोङो भिडिअ लानो हायाना खामानि मावनाय टाइमावलाय थेम मोनो आं गाबगु फुगु जालाङो खामफिनो थाखायनो नोंसा माहाजोन नामा आं कम्पानियाव मावा आं न'आव थायो होनदों हारसिं थायो नामा हारसिं थायो गोमसार माने रुम खाथियाव मानसि दोङो ओमफ्राय आं हारसिं थायो आरो रुमाव रुम भारा नामा फ्रि रुम फ्रि जानाय फ्रि गासिबो फ्रि नङा जानाया माबा मा होनो माइरं दालि थाव बेल' फ्रि गैयालै मोननायखौ खिथानांगौ नामा गैया खिथानो हाया मोननायखौ बारा लासिं सिं
चिकन हमनो हादोंलाय bentas so थाम्फै अरनायाव माबा बायहेरायाव ओंखारनो गोनां जायोना दै जाजोबदो माबायाबो दरजा मोखां खाथिनायाबो ओमफ्राय ओंखारबा लेथ्राना जिबो सुनो हायाखै
आलु भाजा जागोन ना आलु भाजा दाबायदियाव आंनि लोगोफोरा बांसिन लाफैजोबो ओमफ्राय आं बारा होबाय थानाय इसोर खदायबाय थानाय नालाय इसोरनाव थांजोबो लोगोफ्रा ओमफ्राय आंनाव फैया इसोर खदाय माबायोना आं थांबाय थायोमोन खदायसो दसे ओमफ्राय दोनथ'नोसै होनलाय बाय बाय